भारत ताकारजला ब्लक कमिटी तैदुल मुंबाई त्रिपुरा वुमेन फेडरेशननि सालसानि कन्वेन्शन पान्दा खलायजाखा नगसिमा आसुगै तंलिया नुखुं नायकलमानि लबि लबि अबो दफानि सामुंगबो याग्रुयै गोबां बोरैरकनो सोगांगै तंखा अबनि मारिबो नुकजाखा स्रांसालो भारत ताकारजला TWF ब्लक कमिटी बै संसद जाखा ताकारजला कमिटी हलो सालसानि कन्वेन्शन हनि शाखा MLA बिश्वजित कलय दियारकनो तिनी 10 तारिख तिनी ताकारजला TWF ब्लक कमिटी बै कायसा वन डे कन्वेन्शन संसद जाखा तिनी ताकारजला कम्युनिटी हलो जों बालाय खातुं खाजा खायनो जोंरो तिनी पान्दा पाइलेखा जोंरो तिनी पान्दावा फाइ सपायखा तिनी DWF नि नो तिनी एडवाइजर कमिटी नि जॉइंट चेयरपर्सन बरं गोनांजो सिन्धुकुना जमातिया ताइसिनरो नारवायं सपायखा तिनी TWF नि वर्किंग प्रेसिडेंट बरं गोनांजो मनिहर देबबर्मा ताइ जत TWF नि ब्लक कमिटी प्रेसिडेंट रक सेक्रेटारि कमिटी जतन तंगो तिनी जों अ ब्लक कमिटी TWF नि वन डे कन्वेन्शन जोंरो काहामनो कक सालायका जेटा बाहायके जों जिनि बसकांनि जिनि बैयोनो बाहायके तिसायमान बोरि रकनि जे मानथाय सकताय ताइ अरो जों भारत ताकारजलाव बाक्सा बर' रक सालायनाय रक सातिबा बा सानाय रक जे त्रिपुरा मथा बायखा जे त्रिपुरा मथा बायनाय जें दंखानि सानाय रनो तिनि जों प्रमाण खायरिगासिन TWF रक जे तावो त्रिपुरा मथा तिनि जों जे हल दङ अ हलनि जे बायराव तिनि बोरि रक तिनि बुमा बदल फायनाय रक अमनसबो गोबां जों तिनि पार्टिसिपेट खायफुमोखा अमननो प्रेस मिडियाव जों नुखना जे बोसोरखौ तिनि ताव पार्टिसिपेशन बाङै दं बोबाग्रानि जे पाइथाक जबानो जे बोबाग्रानि जे लास्ट जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नो जों जतनो हामजागैनो तिनिनो अ जे तिनि कन्वन दे कन्वेन्शन जों जतनो कक सालायाखौ कामन पाइले जों मिया कायसा खनाका तिनि अ वेस्ट ताकारजलावनो कायसा BJP वो जॉइन खायका नै किछु सोशल मीडिया नुखा आनो कम बर फुन खायलेका एक्चुअली पॉलिटिक्स मतो इंडिया तो डेमोक्रेसी कंट्री नों जेसापन खायमानो BJP बो खायमानो CPM खायमानो कांग्रेस खायमानो आबो चिनि कुरि मैटर आबो बिनि व्यक्तिगत थाङैनो मानो फिया बाहायपनो जेरो मिया नुखा जे 29 फैमिली जे 97 भोटार हन जेता नुकमानि आंगोबो उलो जासे खायनायका जे जासे खायनायमानि आगोलाव नुखा और चिन त्रिपुरा मथानि खरक साफानो गुरै आगे जारा तंनाय बरक किछु आगे IPF दिखायलेका 2018 वो त्रिपुरा लैंड हामजागै जतनो NC सानो हामजागै त्रिपुरा चिनि IPF दिखायलेका बे IPF दिखायमाय आगोलाव न जतनो सिव ताकारजलाव जतनि गोबां बायसुं बुट पासंखा ताइ किसे मिसा 2,500 बर अपोजिशन दंगो ओंखाय आं सायमानो सायमिया अमरक फनङै मानो बरक हयतोबा आं खोनाका माहायबो बरनो त्रिपुरा मथा वाइसपन ओंखारनो नुगि आम दिके बुसुं खोनाका आरो अमरक त्रिपुरा मथायाबो जों तिनि साइसे सायमान थाका लास्ट दंखा म किसु आगे IPF दिखाय दंने र आर त्रिपुरा मथा ताबो बुसुं जिनि बोटा कासिपन लरिया जों ताबो चिन बोबागान लगेनो दंगो अबो जोंल सायमान नुखाटा तो एक्चुअली तिनि र 12 ताकारजला हम्पानो आरो 17ता बिसिनि तिनि चिनो अ पान्दा खायजागो चिनि अ 12 ताकारजला खा किसा बिनि सेगमेन्ट आं खुमलुं पादो दङ खुमलुं पाद र अ जागा फाया तिनि जों खुमलुं जुनि तिनि फाया र सु ताकारजला जम्पयजला मिलिवै अ जुन दङ अ जागानि न 17ता बिसि नङि चिनि अ जागा TWF नि जे वन डे कन्वेन्शन खायजागो खुमलुंनि हामारिनि ककथुम बिरो रिपोर्ट खम्पय।